खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन दिनै लोगो मोनदों गुवाहाटीआव नै जारौ बे हटेलाव मुंदांखा सासे लिरगिरि लोगोसे बिथाङा भाइस प्रिन्सिपाल जाखांबाय देबरगाव हाई सेकेन्डारिनि सासे आजिरा मोननाय माने गोरायुं बुंनो हागोन लेङाइ गोरायुं बिथाङानो जाबाय उत्तरा बरगयारी खुलुमबाय मेडाम नोंथांखौ खुलुमबाय आंनिफ्रायबो नोंथांनिसिम खुलुमनाय बावहरबाय लोगोसे गाहाम हामलायनायबो बावहरबाय नोंथाङा दिनै गुवाहाटीआव हरखाब आंबो लोगो मोनदों सोंनो लुगैदों मानि थाखाय फैदोंमोन दिनै फैनाया गुवाहाटी अल इन्डिया रेडिअ'निफ्राय माने मोनसे रेकर्डिं खालामनो थाखाय जोंखौ हांख्राय हरनायलाय जों दहाय फुङावनो फैदों ओमफ्राय रेकर्डिंआबो खालामखांबाय आंजों लोगोसे मीरा ब्रह्मबो फैदों जों सानैजों फैदोंमोन नोंथांमोना क'क्राझारनिफ्राय फैदों क'क्राझारनिफ्राय फैदों आंहा माबा सुंद' सल' बिथां मीरा ब्रह्मना खन्थाइ बा नोंथांमोना खन्थाइ आरो सुंद' सल' रेकर्डिं खालामफैदोंमोन नोंथाङा आं मिथिगौ नोंथाङा देग्लाय मोनदों बान्था मोनदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय पवन बरगयारी बान्था बेखौ मा बिजाबनि थाखाय मोनदों आरो एसे बुंनो हागोन नामा बे बिजाबाव मा नंगौ आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आंनि सल' बिजाबा गासै गांब्रै जाबाय बेनिफ्राय मोनसे गथ'फोरनि थाखाय सल' मोनसे लिरदों आरो राव थुनलाइ माबा मा होनो राव सोलायनाय असमियानिफ्राय आरो हिन्दीनिफ्रायबो राव सोलायनो हरखांबाय आंनो साहित्य एकाडेमिनिफ्राय बाल साहित्यनिफ्राय दा बेखौबो हरखांबाय दा गावसोरो माला दिहुनो बुजिनो मोनथ'वा खिन्थु आंनो देग्लाय जे थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादा बान्था होदों बे बान्थाया जाहैबाय पवन बरगयारी बान्था बे बिजाबनि मुङा जाहैबाय रायखस फिसा आंनि सिगांनिनो फार्स्ट दिहुनजेननाय सल' आरो सुंद' सल' बिजाब सुंद' सल' बिजाबखौ दा हाथायाव मोनगोन बा दखानाव मोनगोन सोरबा नागिरबाथ' मोनगोन नङा होमबा दखान गलायाव मोनगोन माने जोंनावथ' बर'नि बिजाबफोरखौ गुबुन जायगाफ्राव एसेबां माने लाखिया आंनि आखायावनो दङ ओमफ्राय आं दाखालि साहित्य सभानि आखायावनो जोंनि क'क्राझार जिल्लानिफ्राय हरफादोंमोन दा बेसेबां फाननो हाखो आं खबर मोननाय जायाखै दा जुदि सोरनोबा नांगौबा आं वार्डस एन्ड वार्डफ्राव दोननानै दोनहैनो नागिरबावदों आरो वार्डस एन्ड वार्डस क'क्राझारनियाव होमबा बे बिजाबखौ नायनो हागोन नङा होमबा नोंथाङा दाबो लिरलांगासिनो माबोरै ओंखारनो गोनां माबाफोर दंबावो नामा दा बिजाब ओंखारनो गोनां आङो सर्टिं खालामगासिनो दङ रायथाइफोर दङ बेनिफ्राय सुंद' सल'खौ आं बांसिन लिरो आं खन्थाइ दङ बिजाब महरै साफायगौ सानदों खिन्थु आं गावनो लिरो आं गावनो सन्थुस्ट मोनाखै खन्थाइफोरखौ माखासे माबा मा होनोमोनलाय जोंनि गामियाव माखासे मादैमोन आयंमोन दङमोन गोदोनि जों उन्दै उन्दैबा खारफाबायनानै बैसागुआव बिसिनि मोसानाय मेथाइ खननाय नायोमोन ओमफ्राय बिसोरो ओरैबायदि मिनिंफुल गान खनोमोन खुगाजों खुगा फैनाय आं सोंनानै लाखिनो रोङाखिसै बे मादैमोन माने आइनि बिजावजालिफोर जायो आरो बिथांमोनहा जे बेबायदि एथ' माने रस गोनां बै समाव ओंथि गोनां सुराथ' फ्राय बैसागु मेथाइफ्रा एखे जायो खिन्थु बिसोरनि जिथु लिरिक्स बे मेथाइफोरखौ बिसोरो बोरै सोलोंबोआ दा बेखौ जेखौ गोसोआव थादों आं माखासे लिरनानै दोनदों दा बेजों माखासे आंनि खन्थाइफोर दङ बेफोरजों आं दिहुनगौ सानगासिनो दङ बेनिफ्राय सुंद' सल'आबो एसे बुरजायैनो दङ हायोबा आं गांथाम बिजाब दिहुनबावगौ सानदों आरो दासिम नोंथाङा जायखिजाया गांब्रै बिजाब दिहुनखांबाय आरो उनाव गांथाम दिहुनबावनो दङ बे गांब्रैया सुंद' सल' गोजा सुंद' सल' माने मोनसेया गथ'फोरनि हिसाबै आं बानायनानै लिरनाय आरो जायखिया नोंथाङा माने सुंद' सल'खौ मोजांसिन मोनो गुबुन खन्थाइ रायथाइ बा सल'माफोरनि अनगायै सुंद' सल'खौ नोंथाङा बांसिन मोजां मोनो बेखायनो दिनैबो नोंथाङा अल इन्डिया रेडिअ'आव सुंद' सल' रेकर्डिंनि थाखाय फैदों नङा होमबा गोजोननाय थाबाय मेडामनिसिम बेखिनि समखौ होनायनि थाखाय गोजोन्थों आंबो गोजोननाय मोनदों गोजोन्थों